खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी सांग्रां जा बे समाव नोंथाङाबो सांग्रां जा मबाइलखौ खाथियाव एबा खर'सायाव लाना उन्दुनायनिफ्राय सांग्रां जा नोंथाङा उन्दुनाय समाव मबाइलखौ खाथियाव एबा खर'सायाव लाना उन्दुयो नामा जुदि नोंथाङा उन्दुनाय समाव मबाइलखौ खाथियाव एबा खर'सायाव लाना उन्दुयो अब्ला नोंथाङा सांग्रां जा नोंथाङा मिथिगौना मबाइलखौ खाथियाव एबा खर'सायाव लाना उन्दुयोब्ला मा खहा दं उन्दुनाय समाव मबाइलखौ खाथियाव एबा खर'सायाव लाना उन्दुयोब्ला नोंथाङा गोबां खैफोदाव गोग्लैनो हागौ गोबां सुबुंफोरानो उन्दुनाय समाव मबाइलखौ साखाथियाव लानानै उन्दुयो खायफा सुबुंफोरा एलार्म होनो थाखाय मबाइलखौ साखाथियाव लानानै उन्दुयो मबाइलनि इफेक्टफोरा सावस्रिनि थाखाय जोबोर खैफोद गोनां फुंबिलि समाव गोबां सुबुंफोरनानो खर' सानाय मेगन सानाय आरो रागा जोंग्रा जायो नाथाय बेयो मानि थाखाय जायो नोंथाङा मिथिगौना बेफोर गासैबो खैफोदफोरा उन्दुनाय समाव मबाइलखौ खाथियाव एबा खर'सायाव लाना उन्दुनायनि थाखाय जायो मोबाइल फन रेडिएशना इरेक्टाइल डिसफंक्शनजों सोमोन्दो गोनां आरो मबाइलनि ब्राइटनेसआ नोंथांनि उन्दुनाय हर्मोनफोरखौ खहा खालामनो हागौ जायखौ मेलाटनिन बुंनाय जायो फिन फोरमायबावदों दि जुदि नोंथाङा उन्दुनाय समाव मबाइलखौ खाथियाव एबा खर'सायाव लाना उन्दुयो अब्ला नोंथाङा सांग्रां जा उन्दुनाय समाव मबाइलखौ खाथियाव एबा खर'सायाव लाना उन्दुयोब्ला नोंथाङा गोबां खैफोदाव गोग्लैनो हागौ मबाइलनि इफेक्टफोरा सावस्रिनि थाखाय जोबोर खैफोद गोनां फुंबिलि समाव गोबां सुबुंफोरनानो खर' सानाय मेगन सानाय आरो रागा जोंग्रा जायो बेफोर गासैबो खैफोदफोरा उन्दुनाय समाव मबाइलखौ खाथियाव एबा खर'सायाव लाना उन्दुनायनि थाखाय जायो मोबाइल फन रेडिएशना इरेक्टाइल डिसफंक्शनजों सोमोन्दो गोनां आरो मबाइलनि ब्राइटनेसआ नोंथांनि उन्दुनाय हर्मोनफोरखौ खहा खालामनो हागौ मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इक'नमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन